गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारिनि दिनै 80थि जोनोम सान। मख'नो गोनांदि बिथां गेदेमाया दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन। बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव मिरु एबसुआ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 80थि जोनोम सानखौ फालिदों। बिथां गेदेमानि जोनोम सानाव बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा बिथांनि जोनोम सानाव गाहाम हामलायथि बावहरदों। हारिनि मोनसेल' आगोमा हारिमुखौ फोथांनायजों लोगोसे बर' हारिनि हारिमुखौ गोसार होबोनाय सोरां मन्जु थियेटारा देग्लाय फैयै फैयै 50 बोसोराव आगान सुरबाय। बे थियेटारा फैगोन बोसोराव सन्थाइ बायथाइ फोरबो फालिनो लाहार फाहार खालामगोन। बे समाव 64 नं पानेरि बियाबनि एमएलए थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया थांनाय 30 अक्ट'बरनि हराव दिरिमाकुसनि पश्चिम फथला इउ.एन. ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनाय सोरां मन्जु थियेटारनो 5 लाख रां अनसुंथाइ बावहरो। थियेटारनि जौसाङाव समाज सिबियारि जोंसां बर'आ जुरिनाय हाबाफारियाव थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारि बिथांखौ बुंथिगिरिया बरायो। लोगोसेनो बिगोमाजो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायो। नायजाब दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो बिथां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बर' हारिनि हारिमुखौ गोबां दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो फोथांना लाखिबोनानै 50 बोसोर आगान सुरनाय थियेटारनि सामलायगिरि बिगोमा आरो रिंगु दामसाफोरनिसिम साबायखर बावहरना बर' रायजो राजाफोरखौ ज'ज'यै फैना लोब लोब थियेटारखौ नायनो खावलायो। बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिया बिस्वजित दैमारिनि बेबायदि गिदिर बिहोमा आरो अनसुंथाइ बावहरनायाव इनायनो गोजोननाय आरो थुलुंगाखांनाय मोननायनि बाथ्राखौ फोरमायो। उनाव बेखेवनानै बुंथिगिरि बिथाङा खिथेर मुंनि नायजाबखौ जोबजासिम नायलाङो। सासे बर' पुलिसा जोहोलावनि महराव बाख्नायथाव हाबा थांनाय 30 अक्ट'बर खालि करिमगन्जनि पटारकान्दी पुलिस थानानि असि समरजित बसुमतारि मुंनि सासे बर' पुलिसा लङा दैयाव बारजुमनानै थैनो नागिरनाय सासे मानसिखौ दैनिफ्राय बोखांनानै रैखा खालामो। बिथांनि बे साहसि हाबाया दुलाराय आसामखौ गौरव खालामनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि साहसखौबो दिन्थिना होनाय जादों। बिथांनि बेबायदि साहसि हाबानि थाखाय बिथांखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सेलुट खालामहरनाय जायो। इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसाम आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि आलासि न'ब्लाङाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। थांनाय 29 अक्ट'बर खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय साबकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय कक्सागुरि गामियाव फालांगिरि एबा दाम्फार बिगोमा जितेन्द्र नार्जारिखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बेन केल'नि नंखाय मुं लाना बुथार खोमानाय आरो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हायाव दखल खालामना न' लुनानै थाफैनाय मानसिफोरखौ सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो एफेक्सन खालामनांगौनि दाबिजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादनि आफादगिरि मार्कस बसुमतारि बिथाङा गावनि मावथि हान्जाफोरजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' बिजोंनि फरायसालियाव थिसनथाइ होदों असमिया बिजोंनि फोरोंगिरि। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगुनि जिल्लायाव सोलोंथाइ बिफाननि सोमोनांथाव खामानि। बर' बिजोंनि फरायसालियाव थिसनथाइ होदों असमिया बिजोंनि फोरोंगिरि। गाराङाव गाराङा क'ख'नि गियान गैयै असमिया बिजोंनि फोरोंगिरिया बर' बिजोंनि फरायसालियाव जेंना लाबोदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों रावजों सोंखारनायजों लोगोसे थाबैनो आसाम सरकारा बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों।